बहा दारायलै सन्दना बहा दाराय खामफ्रा बहा दाराय जेंनाथ' जेंखागोन 100% समस्थिखौ नागिरबाबो मोनाखैबो दाबो শর্ত দিছে এইবিলাক কওকচোন 12 তাৰিখৰ পিছত নিওঁতে কিবা কিবি ক'ব বুলি কৈছে 12 তাৰিখটো বাচ্চাই থাকক আপোনালোকে 12 তাৰিখৰ পিছত আপসু বা বড় সাহিত্য সভাৰ সেক্ৰেটাৰীয়ে কি কয় সেইটো আপোনালোকে শুনি লওক আমি কি শর্ত দিছে দিয়া নাই এইবিলাকৰ লাগি থাকি লাভ নাই মই কৈছো ইয়াৰ গোটেই কিবাটো চন্দন আৰু খাম্পাহে তাৰপিছলৈ উন্दै सेंग्रा जायफ्रा भटार लिस्टआव नामानो हाबाखै बेबायदि गथ'फोरखौ बाहायनानै जुमाय लोंहोदों माबा खालामदों पस्टार खालामदों बहाबा दावराव दावसि खालामनायनिबो प्रसेस जागोन दा बे जोंनि थाखाय मोजां नङा बेनिखायनो जों बेखौसो खावलायनो सानदों जे रिहोन दैमारिया गावनि फिसालाखौ जाहाथे बेबायदि उन्दै गथ'फोरखौ जाहाथे बाहाया जे मन्त्रिया आसलते प्रमोसन जायोबा हय गिबि मन्त्रि जागोन नहाय लेङाइ गिबि मन्त्रि जागोन खिन्थु दिनै बिथाङा मा बुंगोन प्रमोसनथ' जायाखै डिमोसनसो जादों दा बे बेलायाव आं नुनो मोनदों बिथाङा आंखौ ओरैबायदि गिखाबाय दा बेखायनो बेबायदि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों आरो माने बिथाङा जे जेनखासिगोन बेखायनो बे बाथ्राखौ बुंदों राजनितियाव खुनु प्रमोसन डिमोसननि बाथ्रा गैया जे गामियाव थांदों बेयावनो रायजोफ्रा फैनानै आंखौ बरायदों आरो आंखौ गेलेनायखौ बिराद मोजां मोनदों जे जोंहा सिगांनियानो मोजां बेखायनो नोंथांखौ जों वेलकाम खालामदों नोंथाङा गेले नोंथांखौ जों देरहासार खालामथारगोन ओरैनानै रायजो राजाफ्रा बुंदों आरो माने दा आंथ' खोनादों गावासो मोननै मोनथाम गामियाव हाबनो हायाखै होना हरजादों बेथ' एकदम स्पष्ट खाखा दा नैबे आंनि फिसालानि बाथ्रायाव आं बेखौसो बुंगोन आरो बिथांखौ लाजिनांगौ बिथाङा गावनि फिसाला बायदिना आंखौ मा बुङो बुंथों खिन्थु आंनि फिसालाखौ बुंनाया सासे मेचिउर्ड पलिटिशियाननि माबा नङा आरो माने इथिक्सआ बेखौ बुंनाङा आरो माने बे ओरैबायदि गिखाबाय मानसिया दा बेखायनो आंनि फिसालानि नामखौ बिथाङा बुंबाय आरो आंनि फिसालानि खोथाया बाथ्रायाव आं बुंगोन आंनि फिसालाया जौ लोंनायाथ' बादानो गय खान्थिबो जाया बे उन्दैनिफ्राय आंनि गथ'फोरा रावबो जौ जुवा सेरेब जेबो लोङा गयबो जाया गतिके आरो बे गथ'आ सोरखौबा जे जौ लोंहोगोन बे मालाबो जानो हाया आरो आंनि गथ'आ बे चरित्रनि मानसि नङा गतिके आंनि गथ'नि नाम लानानै बे जे राजनिति खालामदों ओरैबायदि लासिं सिं ओरैबायदि लाजिथाव बाथ्रा आरो बियो बिथाङा गिखाबायना बिथाङा जेनखासिगोन ना बेखायनो बेफोरखौ बुखिबाय बिथाङा बा आं इलेक्सन गेलेदों आंनि फिसालाया सासे सेंग्रा जाबाय 28 बोसोरनि गथ' जाबाय बियो बिफानि इलेक्सनाव ओंखारनाय मा गोरोन्थि मावदों नामा बियो 18 बोसोरनि सिङाव थानाय गथ'खौ मालाबा बियो अर्गानाइज खालामाखै जों रायलायखाबाय थाखायो जे 18 बोसोरनि गोजौनि गथ'फोरखौ लानासो बियो अर्गानाइज खालामदों बे सासे शिक्षित मानसि MA पास खालामनाय गथ' बियो बेथ' रोङि गथ' नङा बुजिनाय गथ' दा बिफानि इलेक्सनाव बेबो सहाय खालामदों बेयावथ' जेबो गोरोन्थि जायाखै আমার এই যে প্রথমে হাগ্রামাছেরে সরকার গঠন করিলে কি কি করিব বিচাৰিছে এইটো আমি এটাকে আপোনালোকক বহলাই কৈ যাম আপোনালোকে বুজিব লাগে আমাৰ কৰ্মীবোৰে বুজিব লাগে যাতে আপনি বুজিলিহে বেলেগ আমি আহক আমাৰ দলত আহক নাম দলত ভোট দিয়ক বা আমি একেলগে সরকারটো মজবুত কৰো এক নম্বৰত আছে এই যে ল্যান্ড পাট্টা এলটমেন্ট ল্যান্ড পাট্টা দিয়াৰ কথাটো আমাৰ হাগ্রামাছেরে সদায় মিটিংত কৈ থাকে হয় না নহয় ইউপি পেলে বা কোনোবাই যদি এভেকশন করে আমি পিছ দিনাই গৈ আমি ঘর বনাই দিম বুলি আমার হাগ্রামাছারে কই থাকে গতিকে সরকারত বহার লগে লগে মাটির পাট্টা এলটমেন্ট করার ব্যবস্থাটো করিব বলে ল্যান্ড পাট্টা এলটমেন্ট বলে লিখা আছে हेल' रायजोफोर खुलुमबाय आरोबाव थांखि ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय आसा खालामदों नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ होननानै रायजोफोर आं गिबियाव इन्ट्र'आवहाय माखासे भिडिअ हगारनानै होखाबाय गिबियावनो आङो फार्स्टआवनो हाग्रामा महिलारि सारनि जानला मोनला बाथ्रा बुंनाय गनायथाव जायै एबा भेलु गैयै भेलुलेस बाथ्रा बुंनाय हगारनानै होखाबाय सेकेन्डआवहाय आङो इउपिपिएलनि सासे डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी सारनि भिडिअखौहाय दिन्थिनानै होबाय थामथियाव आङो रिहन दैमारि सारनि भिडिअ दिन्थिनानै होबाय आरो जोबनायाव
आङो नोंथांमोननोहाय बिपिएफ पार्टिनि मिटिं आरो बिपिएफ देरहाब्ला मा जागोन बिनि सायावहाय आङो दिन्थिनानै होनाय जाबाय। भिडिअखौ आं गासैखौबो फुल होजोबाखै, मानोना बिसिनि भिडिअखौ होजोबोब्ला आंलाय माथो बुंनांगौ, बेनिखायनो आङो सर्ट भिडिअ हगारनानै होनाय जादों रायजोफोर। जों गिबियावनो सावरायगोन गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो रिहन दैमारी सार। गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा रिहन दैमारी सारखौ बुंनायखौहाय आङो है नङा खोमा होननानै सानदोंमोन। नाथाय रिहन दैमारी सारनि खुगानिफ्राय खोनाबाय गबिन्द चन्द्र बसुमतारी सार बुंनाया थार, नंमारगौआनो। बियो गावनि फिसाज्लाखौहाय इलेक्सन गेलेनोहाय हगारबाय। दा बिनि फिसाज्लायासो इलेक्सन केम्पिंआव थाङो। नाथाय दायथ'आ सोरनि? रिहन दैमारी सारनि। दा बिफानि जायगायाव फिसाज्ला ओंखारबाय रायजोफोर। दा बेखौनो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा बुंदोंमोन। बेखौ लानानैनो रिहन दैमारी सारा खर' दुंदों। बिथाङा लाजिनाय मोनदों। रिहन दैमारी सारा लाजिनाय मोनदों। बाथ्रायाथ' सैथोआनो। एमएलए निफ्राय एमसिएलए आव फैनाया जोबोद लाजिसिंसिं। इंक्रिजसो जानांगौमोन, डिक्रिजसो जादों। आपग्रेडसो जानांगौमोन, डिग्रेडसो जादों। दा बे बाथ्राखौ बुंनायनि थाखायनो रिहन दैमारी सारा गबिन्द चन्द्र बसुमतारी सारखौहाय गाज्रि मोनदों रायजोफोर। नाथाय जों फारसेथिं स्टाडि खालामना नायोब्ला रिहन दैमारी सारमोना गोबां बोसोर बिपिएफजों थाफानानै सरकार सालायबोबाय। दा बिथाङा उदालगुरि जिल्लायावहाय बेसेबां डेभेलप खालामदों आं मोनथिया, नाथाय उदालगुरि जिल्लानि रायजो राजाफोरनि खुगानि रावनिफ्राय खोनासङोब्ला, उदालगुरि जिल्लानि मानसिफोरनिफ्राय जों खोनासङोब्ला रिहन दैमारी सारा गावनि साखाथि फाखाथिनि एरियानि मानसिफोरखौनो मोजां नोजोर होआ होननानैहाय जोङो मिथिनो मोनदों रायजो। आं मोनथिनाय मथेब्ला दे रायजोफोर, बिथांनि मावनाया मोजां नङा होननानैहाय बयबो मिथिनो मोनदों। दा बेनिखायनो हयथ' रिहन दैमारी सारखौहाय बेबाराव फेजेनबावगोन। बेबारावबो रिहन दैमारी सारा हयथ' जेनगोन। आरो लोंनाय जानायनि बाथ्रा बुंदों गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा। गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा बिनि फिसाज्लाखौ लोंग्रा जाग्रा होननानै बुङाखै। आं मोजाङै खोनासंखादों। बिनि फिसाज्लाया बै लोंग्रा जाग्राफोरजोंहाय थाफानानैहाय रां रुफा होनानैहाय मानसि बुथुमनायनि बाथ्राखौसो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा रिहन दैमारी सारनि सायावहाय बुंदों रायजोफोर। दा बाथ्राया नंमारगौआनो। फिसाज्लाखौहाय बियो हगारमारबाय पलिटिकेलावहाय। आं सानदोंमोन नङा होननानै। दा जोङो फोरमान मोनबाय रिहन दैमारी सारनि खुगानि रावनिफ्रायनो। गेलेनांगौआ बिफायासो, दायथ'आबो बिफानावसो। बिपिएफनि हाइकमान्डआ बिफाखौसो मा होनो लिडार फसंदों, फिसाज्लाखौ नङा। दा बेखौ थांखिनानैसो गबिन्द चन्द्र बसुमतारी सारा ससियेल मिडियायाव बाथ्रा बुंदों। दानिया जों सावरायनोसै नैबे भिडिअनि सायाव दे रायजोफोर। बे भिडिअआवहाय नोंथांमोना मोजाङै नाय। बेयावहाय नोंथांमोना नुजोबखादों बिपिएफनि मिटिं। दा बिपिएफनि मिटिंआवहाय बेयावहाय रोखा रोखा लिरनानै होदों बिपिएफआ देरहायोब्ला मा मावगोन। बे फारिखौ नायनानै, बे सिरिखौ नायनानै आंथ' जोबोद मिनिनोबो ओंखारदों, लाजिनोबो मोनदों। रायजो राजा नोंथांमोन, लाजिनायबो मोनदों। बेबायदि खामानि जुदि साननो गोरोंमोनब्ला बिपिएफ पार्टिया मानो 17 बोसोरसिमहालागै 1700 जन मानसिनो हाखौ होनो हायाखै? 17 बोसोरावहाय 1700लाबो अरजाबावासोमोन। बोसोरावहाय 100। दा बिथाङा 17 बोसोरावहाय 1623 सुबुंनोल'सो हानि फाट्टा होनो हादों। अब्ला 17 बोसोराव 1623ल' होनो हादोंब्ला अब्ला फैबाय थानाय 30-40 बोसोरसिमावहाय बेसेबां हानि फाट्टा होनो हागोन बियो? माबायदि बाथ्रा बुङो बिपिएफनि मानसिफ्रा। आंथ' एकदमबारे लाजिनाय मोनो रायजो। आरो बे साखाथि फाखाथियाव जेसेबां बिपिएफ पार्टिनि मानसिफोर दङना, आंथ' सानदों बिसोरखौ गासैबो धोन सम्पति रां रुफा लुबैसुला गोजा, हारिनि थाखाय सानग्रा नङा।
नाथाय जों दानि सरकारखौ स्टाडि खालामनानै नायोब्ला दानि सरकारा स्पर्ट्सआवनो जा हानि बेलायावनो जा धोरोमनि बेलायावनो जा फरायसाफोरनि बेलायावनो जा गासैयावबो गामि ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनियावनो जा जेरावबो बिथाङा नोजोर होदों। दा बे खामानिखौ जुदि 17 बोसोरसिमावहाय मावनायमोनब्ला जोंनि बर' हारिया दासिमहालागै बेसेबांनि जोंब्लाव माब्लाव जागौमोन बेखौहाय बुंस'नो हानाय नङामोन रायजोफोर। दिनैसो जेननायनि उनावसो बेफोरबायदि मा होनना बुङो फारिलाइ बानायदों, बेबायदि थांखि खालामदों। बिपिएमआ देरहायोब्ला 100 कोटी थाखायाबो हलाय आरो हानि फाथायाबो हलाय गासैबो केन्सेल जाजोबगोन, सान्दानि सिमा बारायनायाबो केन्सेल जागोन। बेखौ सिन्था खालामदो रायजोफोर। दा आं बेखौसो बुंनो सानबाय, खौसेनि बाथ्रा बुंदों। खौसेनि बाथ्रा बुंनायावहाय समनि रादाबा हाखु दाखु बिपिएफ पार्टिनिफ्राय माखासे लाइजाम लाबोनानै ससियेल मिडियायावहाय फोसावनानै होदों। बिपिएफ पार्टिया आबसुनो हरनाय खौसेनि बाथ्रा मोनसे लाइजाम। नाथाय बे लाइजामावहाय सिङावहाय मा थाखोमानानै दङ हयथ' गोरों मानसिफ्रा मिथिखायो। नाथाय जाय मानसिफ्रा साजों सानदों बिपिएफआनो हरमारदोंमोन, आबसुनोहाय आबसुआ गनायाखै। नाथाय बाथ्राया बिदि नङा। मोनसे काउन्सिलाव 2 सिट जानो लुबैनायासो जोबोद गिदिर बाथ्रा। दासिमबो दा जेरैहाय बिटिसि बिटिआर सोदोबा ओंखारदों बेनो जाहैबाय मोनसे काउन्सिलाव 2 सिट जानो लुबैनाय। हाग्रामा महिलारि साराबो एंगारा, प्रमद बर' साराबो एंगारा। दा बेनिखायनो आं मैयानि समावहाय मा बुंदों, गाव गावबागाव गेले ना मा बुङो। दा जाय मानसिया बबे लिडारा साबसिन खामानि मावदों बेखौहाय रायजो राजाया सिनायनाया मोजां। मोजां मावदोंब्ला इउपिपिएलआ देरहागोन, मोजां मावाखैब्ला जेनगोन। बेनो लास्ट रायजोफोर। आंथ' बेखौनो सानखायो। नाथाय साफ्रोमबो साननो हनो गोरोंफोरनि नोजोरावहाय इउपिपिएल पार्टिया हारिनि थाखाय खामानि मावदों। हारिनि थाखाय खामानि मावैया हाग्रामा महिलारि सारानो। दा बे हारिनि सायावहाय जे मावनो गोनां खामानि दंमोन बेखौ मानो मावाखै आं बेखौसो सिन्था खालामबाय थायो। बेफोर गोजोन्थों जायफ्रा आंनि बिदिखौ जोबजासे नायबाय। बर' हारि जै जाथों, जै बर' हारिनि।